बेयावनो निउस चेनेलनि नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै बरायनाय जाबाय। दिनैनि बे जों बुंनो गोनां मेन खोथाया बेनो, थांनाय 89 सननि जिथु मुंख्लं जालांनाय, बे मुंख्लं जालांनाय बिथांमोननि समस्याखौ लानानैसो जों बुंनो नागिरदों। दा जिथु जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट आन्दलनाव गहपुराव 534 सा मुंख्लं जालांदोंमोन। दा बिनि गेजेराव माखासे सुबुंफ्रा अनसुंथाइखौ मोनबाय, माने दफा दफायै, आरो गोबां सुबुंफ्रानो मोननो थाखाय आद्रा थालांबाय। दा बेखायनो माने जोङो सरकारखौ अनुरद खालामनो नागिरदों, गासैबो सुबुंफोरखौ जाहाथे दफा दफायैबाबो बयनोबो होजोबनानै मदद होयो। दा बर्थमान जोङो बिसेस बिटिसि अफिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदोंदि दा गोदानै 100 सा सुबुंफोरनि माने लिस्ट बानायदों होननानै। दा जों बे लिस्टखौ इतिमধ্যे बे बिसेस सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों। दा जों नायदों, बेवहाय जोंनि असे मुंख्लं जानाया माने ओंखाराखै बा दंथारोबाबो साब्रै साबासोल' दं, बाद बाखिया गासैबो माने फोलानाय गोजा आरो नंखाय गोजा। जाय सुबुंफ्रा 89 सनाव जोनोमानो गैयामोन बिएलटिया, दा बेफोरनिबो मुं ओंखारदों आरो बेवहाय। दा बेनिखायनो जोङो आसा खालामदों, नैबे मुंख्लं कमिटिनिफ्राय बिथांमोननि बे होनो लानाय लिस्टखौ माने बेन खालामनांगौ, माने बन्द' खालामनांगौ। ओमफ्राय गोदानै जाय असे असे माने मुंख्लं जानायफोर, बिथांमोनखौ माने सायख'नानै होनो थाखाय माने आं गुरैयै खावलायनाय जाबाय। दा बे 100 जन जि मुं एबा लिस्ट ओंखारदों, नोंथांमोना सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दा बेखौ बेयाव सोरनिबा आखाइ दंबा फैसा जादों होननानै सानदों नामा? आखाइया दङ, बिटिसि अफिसाव थानाय माखासे सुबुंफोर दं, बसुमतारी दङ, बिथांमोननि माने गोख्रों आखाइ दं होननानै जों मिथिनो मोनदों आरो। दा गतिके बे लिस्ट मथे जों होयोब्ला असे मानसिया माने कमप्लिट थालांजोबगोन आरो। नोंथांमोना जुदि जाय मोननांगौ हाखदारि बिथांमोनहा मोना, बिथांमोननि थाखाय मोनाब्ला नोंथांमोना उननि समाव मा राहा लानाय जागोन? दा जोङो मोनाबाथ' जोंथ' असेयाथ' मोनथारनांगोन। हमना ला आं सानै मानसि थैदों, बिमा बिफा सानैबो, आंनि आइखौबो दानस'लांदों, आफाखौबो दाननानै न'खौ सावनानै बे खामफ्रामनानै थादों। दा आंनो मोनाखै असेया आंनो, हमना ला आं माने प्रमान हिसाबै बुंबाय आरो। दा आं मोनाबा जुदि सोरबाया नङैया, आंनि न' खाथिनि नङै मानसिया मोनोबा आं दुखु मोनगोन ना मोना? ओमफ्राय बेनि जाबाय आं प्रमान हिसाबै होनाय जादों आरो। दा गतिके जे आं जिहेथु मोनथारनांगोन, आं असेथार नालाय, आरो मुंख्लं जिहेथु खाम्फा गायदों क'क्राझाराव, बिनि सावगारियाबो आंनाव दङ, नांगौ जायोबा आं बेखौ दिन्थिनो हायो आरो। दा ओंखायनो जुदि जों मोनाब्ला जोङो बेखौ आयेननि खाथियाव जों आस्रय लानांगोन आरो, थारमाने हेफाजाब लानांगोन। आं बेखौनो माने बुंथिबाय आरो।